दिनै जोङो जोंनि थाखाय मोनसे गोथार दिन खारन बर' माहारिया बर' जाथि दानायनि थाखाय आरो बे राजनैतिक अधिकारनि थाखाय माने बेवहाय गोबाव सम उपेन्द्र नाथ ब्रह्मनि नेतृत्वआव बेवहाय बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनाय आरम्भ जादोंमोन 1987 2 मार्चनिफ्राय आरो बिथांखौनो जोङो जोंनि मार्गदर्शक हिसाबै लायो। बिथांनि दैदेननायावनो बर' माहारिया खौसेथि जादोंमोन आरो दिनैनि BSc BTC जिफोर सुक्ति जाबोदों बेफोर गासिबो जोंनि फादार उपेननि जिथु दैदेननाय जे बेवहाय माहारियारि सोमावसारनाय आरो जोंनि थामोनथानि थाखाय जोंनि अर्थनैतिक सामाजिक राजनैतिक अधिकारनि थाखाय हानि थाखाय जिथु सोमावसारनाय हयथ' बियो दिनै मोनसे समाव BSc BTC बे सुक्तिया जाबोनो हादों। 1996आव BLTनि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BLTनि आफादनि जन्म जादोंमोन आरो बे सोमावनायनि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों BTCनि सुक्ति जादों। BTCनि सुक्ति जादोंमोन बिनि गेजेरजों बे ओनसोलाव भारत संबिजितनि 6थि सिडुलनि गेजेरजों बियो बे सुक्तिया जादोंमोन। बिनि दारै बर'फ्रा आलादा रायजो मोनाखैबाबो गावनि आत्मनियन्त्रण अधिकारखौ हयथ' सांबिधानिक जिथु सुरक्षा बेखौ जोङो मोननो हादोंमोन। बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव रांखान्थिनि जौगानाय शिक्षानि जिथु परिबर्तन मानदण्ड आरो बे ओनसोलनि जिथु हान्था मेला बे ओनसोलनि कारेन्टनिफ्राय लानानै साइस्थ' खन्दनिफ्राय लानानै आबादारिफोरनि जिथु समस्या इरिगेसननि समस्या बेफोरखौ जोङो सुस्रांबोनो हादों। 15 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्टजों 17 बोसोर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे ओनसोलाव गोदान मोनसे सोलायनाय दावगानाय बियो माने दफे दफे आवगायलांनो हादोंमोन आरो बियो दिनै हयथ' फैयै फैयै बर' सुक्ति दा जिथु होनदों बिटिआर होननानै बुंदों बिनि दारै मोनखानाय जि BTCनि सुक्तिनि दारै मोनखानाय जिथु क्षमता बेखौ दिनै माने बर'फ्रा खोमानानै लानो थांदों। खारन बियो खुनु सांबिधानिक सुरक्षा गैयै मोनसे सुक्ति जि सुक्तिया दिनैसिम आयेनाव खुनु परिनत जायाखै। BTCखौनो बिटिआर नामाकरन खालामनानै मोनखानाय गामिखौ दानख'नानै दिनै नानानथा माने BTCनि मोनखानाय जिथु क्षमता 16था डिपार्टमेन्टनिफ्राय आदिकरि खालामनानै जि बर' ओनसोलाव साख्रि बाख्रि होनाय 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि होनायनि अधिकार दंमोन बेफोरखौ दिनै खोमानानै लानो थांगासिनो दङ। दिनै बर' रायजो राजाखौ जों खावलायदों जे जों आसा खालामदोंमोन बे सुक्तिनि गेजेरजों BTCनि थाबोनाय माखासे जिफोर अभाब बेखौ पुरन जागोन होननानै सानदोंमोन खिन्थु बिनि उल्था जादों। बिनि दारै जोंहा जेबो हासिल जायाखै। हयथ' जोङो दिनै मोनसे समाव जों गिदों जे सानसे माने बे 6 सिडुलखौ स्क्रेप खालामनायनि जि पलिसि बे गभर्नमेन्टआ बेखौ खालामबाय थादों जों बेखौ दिनै बे नोजोरजों नायो। बिथां मैया जयन्त बसुमतारी बिथाङा बुंबावदों जे BTCखौ जि एकर्ड दे फालिनाया जे आयेननि बेरेखा जादों होननानै बिथांमोना हिस्ट्रिखौ सोलायनो हाया। हिस्ट्रिखौ सोरबा दानो हायो नामा? जयन्त बरुवा माने हिस्ट्रि बानायनो हायो नामा? जे ब्लान्डार मिस्टेक खालामदों
बिथांमोनहा बड'लेण्डखौ गारनानै दिनै बिटिसिनि क्षमताखौ माने लब जानानै दिनै बड'लेण्डनि आन्दलनखौ बिसोरो माने गारदों बियो मोनसे गिदिर एक नम्बर भुल दिनै माने मा होनो राजनितिनि नामाव राजनिति खालामगासिनो दङ बे सरकारा खुनु क्षमता गैया दिसपुरजों सालायजानाय बिजेपिजों सालायजानाय फुथुला मोनसे सरकार बिथांमोना जे